जोङो नुनो मोनदों जायफोरा रल लादों बिथांमोनाल' गेदेर गेदेर कनस्ट्राक्सन खामानिफोरखौ लानानै दिनै मावगासिनो दङ। रायजोफोर, आङो दिनै इम्परटेन्ट टपिकनि सायाव नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैलायबाय। जायफ्रा जाथि एबा हारिखौ अनसायो बा गावनि राव हारिमुखौहाय मोजां मोननानै जेब्लायबो नांथाबबाय थायो, बे भिडिअआ बै व्यक्तिफोरनि थाखाय। आंनि हमदांथिनिफ्राय आरो आंनि नुबोबाय थानायनिफ्राय आङो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। दा रायजोफोर, जायफोरा गोसो गुदुं जोबजासे नायलाङोब्लानो जाबाय। आङो नैबे भिडिअनि कमेन्टआवहाय जेसेबांनाखि फैयो गासैखौबो आङो चेक आउट खालामजोबगोन आरो बेसेबांसिम एक्सेप्टेबल बेखौ आङो नेक्स्ट भिडिअआवहाय बे कमेन्टनिफ्राय लानानैनो आङो नोंथांमोननि गेजेरावहाय लानानै फैबावगोन। दा मेन टपिकआव थांनायनि सिगां आङो सुंद'ब्लाबो नोंथांमोनजोंहाय माखासे शेयार खालामनो सानदों। नोंथांमोना माबायदि कन्डिसनाव दङ आरो आंनि कन्डिसना दिनैसिमाव माबायदि, आङो बेखौ शेयार खालामग्रोनो सानबाय। रायजोफोर, गिबियावनो आङो नोंथांमोननियाव सोंथि खालामग्रोनो सानदों, नोंथांमोना बिफां लाइफां गायनो मोजां मोनो ना मोना? खिन्थु आङो बिफां लाइफां गायनायावहाय बहुद इन्ट्रेस्ट दङ। बेनिखायनो आङो नै लाबोलायबाय। बियो जाग्रा बिफां गोजा दे। नैबे लिचि, खोन्थानाय बायदिब्ला बियो बारा गोजौ जौआ, ओमफ्राय भेराइटिया मामोनथाय आं बेखौ मिन्थिला। आरो नैबेबो लिचि, बे लिचि गुफुर। ओमफ्राय नैबेयो मा नाम मोनथाय, आं नामखौ गोसोआव गैला दे। नैबेखौहाय बिबार बारजेनबायानोसै, नै गायनो मोनाखै, बेखौ समबारावसो गायनोसै आं। ओमफ्राय नैबेनो जाहैबाय एप्पोल। जोङो बेसे बायनानै जाबाय थानोना, बेनिखायनो गाव गावनि न'आवनो बिफांफोरखौ गायनानै लानो हायोब्ला, जुदि फिथाइफ्रा मोजाङैनो होयोब्ला जोङो न'आवनो मोनजायो, नंगौना नङा? दा टाइमा एराउन्ड बेलासिनि 5टा जाबाय। न'आ एकदमबारे सुनसान, नै रावबो गैया। आरो आंनि न'आ बिराद दरसि मोनखायोलै मानसि गैयाबाथाय। ओमफ्राय दा दसेब्लाबो आङो दुब्लियाव थांनो नागिरदों रायजोफोर। ओमफ्राय नोंथांमोननि दुब्लिया दा माबायदि कन्डिसनसिम दङ नोंथांमोनाबो शेयार खालामहरदो। आंनियाबो बेसेबांसिम कन्डिसनाव थाखो दासिमावहाय, बेखौ आङो नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय। आंनियाथ' नोंथांमोना सिगांनि भिडिअफोरावबो जायफोरा एक्टिभ थायो बिथांमोना नुबोखाबाय, माने नांगोलजोंसो हालेवगासिनो दङ। ओमफ्राय बेसे गोबावजों हायो, हायाबोथ' आंना बारा गुवार नङा। बोसोरसेनि जानायखौ बिनिफ्रायनो बोखांनो हायो आरो। दैयाथ' एकदमबारे फुरानो नैबे हाग्रा नुदोंना, बेखौबो सिंखावजोब्बाय। सिंखावना एसे गोबाव जाबाय बियो। ओमफ्राय ओरैहाय नैबेखिनिखौ ओरै सिंखावजोबनो हाबाय आरो। माने नांगोलजों हालेवोबा आङो बहुद मोनबोबाय, माइया बांसिन जायो दै। नांगोलजोंहाय हाफोराबो फुरा जेरैबायदि हाबनांगौ बेबायदि हाबहोजोबनो हायो नालाय नों। हाया जेरैबायदि सार्ज जानांगौ बेफोरबायदि जाहोजोबनो हायो। ओमफ्राय ट्रेक्टरजोंबो थिगानो, खिन्थु खानस्रिफ्रा गोबां थैयो आरो। ओमफ्राय हायावहाय जुदि खानस्रिया जोबलाङोबा नोङो साननानै लाखादो, बे हायाबो थैलांगोन आरोखि। जेसे नोंनि हायाव खानस्रि बारायगोन एसेनो नोंनि हाया माने मोजां जागोन आरो। दा नै बेबायदि सिंखावजोब्बाय नै बिसिम। ओमफ्राय बै दब्लायाबो हाबाय, नैबेबो बेखौबो सिंखावबाय, एसे बावबाय नालाय, बिनिखायनो हाग्रा रज'फिनबाय आरो। जेब्ला सामोर होगोन ना, होमब्लासो बेखौबो गोमोन नुगोन। दा सिंखावनायावनो जुदि दै सोजोबोब्ला बिराद मोजां माने सामोर होनायावहाय दै सोनानै सामोर होयोब्ला बिराद मोजां जासिगोन आरो। ओमफ्राय नैबेयावहाय खोथिया फोगोन, बेवहाय गुवारैनो बानायबाय, नै हाखौ फोमोनबाय। बेवहाय फिनथाम हालेवनाय जाबाय, फिनथामजोंनो बेबायदि हाया मोनबाय आरो नै। ओमफ्राय दा माइखौहाय सोमखाबाय, समबारहालागै बेवहाय सारनो मोनसिगोन आरो, फोनो मोनसिगोन। होमबानो जोंनाबो खोथिया फोनोसै, बिनिफ्राय हालेवलाबाय थानोसै बेलेगावहाय। ओमफ्राय जेब्ला खोथिया जौवो, जौसान्दियावहाय बेसेखिनि हाखौहाय नायदो, नै बेसेखिनि हाखौहाय फुरा फोमोनजोबनो हाखागोन आरो। बारा गुवार नंखायाना। दा बिसिमावहाय बेखौहाय आराम फोमोनजोबनोसै, खोथिया देरनायजों जाबजों आलि खोहैजोबनो हागोन। नांगोलजोंबाबो लासै लासै। आं सानो माने जायफोरना हाया बुरजा गैया, आंनि बायदि एसेल', बेवहाय मानसिफ्रा सोंहरबाय थादों खै बिगा, बेवहाय 5 बिगा सामथिं बेबायदि आरोखि दङ नैबेवहाय हाया टटेलि। नायदो नै सारिगिदिं, बेवहाय 5 बिगाल' दङ आरो। 5 बिगाबो जाहैजोबबावा, होमबाबो
बोसोरसेनि जानाया फुरा मोनखायो आरो ओरैबायदि जाखायो। थांनाय बोसोरनि माइखौबोथ' आङो नोंथांमोननो देखायदों, बिराद मोजां जादों। थांनाय बोसोरावथ' सोरनाबा माइखौनो मोनाखै, खिन्थु इसोरनि अननायावहाय आंनि हाया ओरैबायदि आंनो फिथाइ होदों, आं माने धन्यबाद होयो आरो गोजौनिखौ। दा रायजोफोर कमेन्ट खालामदो नोंथांमोननि हाया दासिमाव माबायदि कन्डिसनाव दं। कमेन्ट खालामखांनायनि उनाव दानिया फैदो मेन टपिकआव। मेन टपिकआनो जाहैबाय आथिखालावहाय जोंनि गेजेरावहाय जेब्लायबो राजनिति खालामग्रा गोबां सुबुंफोर दङ। दा सानसेनि उनाव सानसे, सानसेनि उनाव सानसे बेफोरबो बारायबोगासिनो दङ। एक्सुवेलि आङो सानो राजनितिखौ बिथांमोना मा पजिसनजोंहाय गेलेलाङो, आङो बेखौ बुजिनो मोना आरोखि। दा राजनितियावहाय नंगौ, आंबो बबेबा मोनसे राजनिति दोलोआव दं, नोंथाङाबो बबेबा मोनसे राजनिति दोलोआव दं। बे राजनितिया मोनसे आलादा सेप्टार। जोंहा जाथि थांनानै थानायनि बाथ्रा दङ, हा हु संरैखा खालामनांगौनि बाथ्राफोर दङ। दा नैबेफोरखौ जोङो बै लाइनजोंहाय थांबाय थायोब्ला बेखौ सावरायनो बा बेखौ मा पजिसनजों लांनो बिनि बागै साननो थाखायबो सम थानाय नङा बैफोरबायदि मानसिफोरनि थाखायब्ला। दा जोङो राजनितियावहाय सोरबायदि मानसिखौ नुनो मोनो ना, राजनितियावहाय एसेबां हाइ फाइ इन्टेलेक्सुवेल मानसिफ्रा बांसिन थाया, साफा सानै थानो हागौ। खिन्थु राजनितियावहाय बैफोरबायदि मानसिया थायो जे जायफोरा जेब्लायबो 24 घन्टा कन्ट्रभार्सिखौ मोजां मोनो, जायफोरा नंगौखौबो नंखाय होननानै बुंनो हायो, जायफोरा जेब्लायबो गाज्रिखौल' मोजां मोनो, बैफोरो राजनितियाव बांसिन थायो। नाथाय राजनितिया बे नङा जे नोङो गाज्रि लामाजोंल' थांबाय थानांगौ, बे नङा। राजनितिखौ नोङो मोजां गेलेयोब्ला बियो मोजाङानो। दा जुदि बेबायदि कन्डिसनावहाय थाङोब्ला जोङो जाथि थांनानै थानायनि हा हु संरैखानि साननो थाखायबो जोङो सम मोना। आङो गारबोनाय मैयाहाय आङो मोनसे भिडिअ आङो आपल'ड खालामदोंमोन। बेवहाय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि मानाव गेदेर दावराव दैख्रेब नार्जारि सारा माखासे बाथ्राफोर फोसावदों। बिथांनि फोसावनाय बाथ्रायाथ' गाज्रि नङा। सोरबा बबेबा मोनसे आफादखौहाय हेव खालामनानै बिथांमोना आलादायै मोनसे मिटिं जिरायनानै आगान सुरनो, बेबायदिथ' बिथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंहाय शेयार खालामाखैमोन। गासैखौबो बिथांमोना हायथुम हरजोबदों बयबो फैनानै, आरो स्पेसियेलि इनभाइटेड आफादफोरनि नामफोरखौहाय बिथाङा क्लेरिफिकेसन बा पाब्लिकनि गेजेराव फोरमायना होनाय जादों। आरो जायफोरनियावहाय लाइजाम सहैयाखै, नोंथांमोना गुनि गियानि गामि दैदेनग्रा बेबायदि सुबुंब्ला नोंथाङाबो फै, जोंजों सावरायफै, जोंनि डिसकासनाव जिरायफै, बे बाथ्राखौसो बुंदों। सोरबा एबसु, सोरबा बनसु, सोरबा एक्स एनडिएफबि, सोरबा एक्स भलन्टियार फर्स, सोरबा गुबुन गुबुन बेबायदि आफादफोर, आबोद, बे गोबांथार आफादफोरनि नामखौहाय मेनसन खालामदों। बिथांमोना सावरायनो मोनसे थिरांथा लानाय जादों। बे थिरांथाखौ जुदि नोंथांमोना दिन थारिखखौ मोननो हास्थायदोंब्ला नैबे भिडिअनि सिगांनि भिडिअखौ नोंथांमोना क्लिक खालामनानै नायहै, अब्ला नोंथांमोना मोनथिनो मोनगोन जे बिथाङा मा थांखि लानानैहाय सावरायदों, आरो बिथाङा मानो बे बाथ्राखौहाय दिनैनि दिनावहाय लाबोखो, बेखौहाय नोंथांमोना कमप्लिटलि बुजिनो मोनगोन आरोखि। दा रायजोफोर, आङो बेखौसो खावलायो, राजनितियाव था, रावखौबो जोङो बादा होआ। नोंबो था, आंबो थागोन बबेबा मोनसे पार्टिजों। नाथाय इलेक्सना जोबनानै थांबाय, जोङो गावबा गाव खामानियाव बेस्थ'ता थादो। सोरबा जाथिनि हाबा मावग्रा जाथिनियावहाय बेस्थ'ता थादो, सोरबा मावनानै जाग्रा मावनायावहाय बेस्थ' थादो। जोङो जाथि हिसाबैहाय दावगानांगौ जोंहा गोबां दङ। बे दावगानाय बेलायावहाय जोङो दासिमबो जेरैबायदि दावगानांगौ नैबे मुगायाव बेबायदि जोङो दावगाथ'नो हायाखै। आरो बेबायदिखौबो जोङो खम खालामनांगोन, जायनि थाखाय जोङो बबेबा पिकनिक स्पट, बबेबा बेरायग्रा जायगाफोरावहाय थांनानै गारि एक्सिडेन्ट जाग्लुंलाबायनाय, रंजाहैनाय, गाज्रि गाज्रि ड्रेस गाननाय, लोंनाय जानाया बयबो लोङो जायो, माना गैया। नाथाय गासिबो मोनसे स्टेबल टाइम टेबोल थानांगौ, आरो मोजां टाइमखौ होसोनानैहाय जोङो लोंनांगौ। दिनै जोङो नुनो मोनदों गोबां लाइमोनफोर थांदों, जौ लोंहैदों, रंजाबोदों, सोरबा एक्सिडेन्ट जानानै खुंथेंलाबायफैदों, सोरबा आधा बैसोआवनो सोरनाबा आथिं दानस'लायनाय, बेबायदि रिपर्टफोर।
जोंखौ भिडिअ बानायनो लिंहरो। जेब्ला घटनाया जाबाय अब्ला जोंनाव भिडिअ बानायनो लिंहरो आरो जोंनियावहाय बेबायदि मानसिफोराबो बारायबोबाय। सोरबा सरकारि स्किम सेंसननि नाम लानानैहाय फैसा कालेक्सन खालामग्राबो ओंखारबाय दिनैनि दिनावहाय। आरो बेहाय राजनितिजोंहाय थायोब्लाबो नोङो सानै हयै आगान सुर। थाखा फैसाया नोंनाव जा दङ बेबो जोबस्रांलांजोबगोन। जोङो नुनो मोनदों जायफोरा रल लादों बिथांमोनाल' गेदेर गेदेर कनस्ट्राक्सन खामानिफोरखौ लानानै दिनै मावगासिनो दङ। जों गालाला नायबाय था। बिसिनि खुगाखौ नोंथांमोना खोनासं, बेसेबां गोदै गोदै बाथ्रा बुङो। रायजोफ्रा बिसिनि उन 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 खारफायो। आरो बेहाय बेजों खारफाना नोङो बेसेबां मा मोनखो? आंनि सोंथिया नैबेसो आरोखि। बिनिखायनो बर'नि आफादफोरा खौसे जानो नागिरदों जोंनि हाखौ संरैखा खालामनाय, जोंनि जाथि थांनानै थानायनि बाथ्रा सावरायनो थाखाय। आङो सानो बेफोरावहाय जायफोरा नेगेटिभ कमेन्ट दिनैनि दिनावबो हरो, बेखौ आङो गाबोननि दिनावहाय आङो रिभिल खालामनानै नोंथांमोननि गेजेराव फोसावनानै होगोन बिनि नामनिफ्राय लानानै। दा बेफोरखौ जोङो गैया खालामनांगौ। जोङो माने जाथियावहाय गोबांथार भाइरास हाबनायफोरबायदि जोंनियाव जाबोबाय राजनितिखौ लानानै। फारसेथिं बेफोरबायदिनि थाखायनो जोंनि बड'लेण्डआबो दिनै फुल स्टप जानानै थाबाय। जों मा होनबावनो? रायजोफोर जेसेबां रायज्लायलाङो लावलांबाय थायो। आङो बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैदों। बहाबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना सोदां हरदो आरो माबा मोनसे शेयार खालामनो गोनां बाथ्रा दङब्ला बेबायदि कन्टेन्टनि सायावहाय भिडिअ लाबो, बेखौहाय नोंथांमोना बुंहरोब्लानो जाबाय। स' थेंक इउ, लाभ इउ अल।